खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आं sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थामथि खोलोबनि बिधान सभा बिसायख'थिया 6 एप्रिलाव जागोन बेनि थाखाय UPPL आरो BPF मोन्नैबो हानजायानो बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय UPPL हानजाया मोनदाइन मासनि थाखाय बिजाथि फोसावदों सेथियाव दङ 28 गसाइगाव बियाबनिफ्राय समनाथ नार्जारी नैथियाव दङ 29 सोनाब क'क्राझार बियाबनिफ्राय मनोरन्जन ब्रह्म मख'नो गोनांदि बिथाङा बर'नि मुंदांखा सावथुन दिहुनगिरि आरो फावखुंग्रि रिया ब्रह्मनि फिसाय थांनाय बावैसो सान सिगां जाख्ल'नायनि दायाव बिथां मनोरन्जन ब्रह्मखौ क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादोंमोन बेनि उनावनो बिथाङा गावनि गोसो बायदियै UPPL हानजायाव हाबहैदोंमोन थामथियाव दङ 30 नं सानजा क'क्राझार बियाबनिफ्राय लरेन्स इस्लारि ब्रैथियाव दङ 31 नं सिडली बियाबनिफ्राय जयन्त बसुमतारी बाथियाव दङ 33 नं बिजनी बियाबनिफ्राय फनिन बर' दथियाव दङ 58 नं तामुलपुर बियाबनिफ्राय लेहराम बर' स्निथियाव दङ 62 नं बरमा बियाबनिफ्राय भुपेन बर' आरो 63 नं साफागुरि बियाबनिफ्राय दङ उरखावगोरा ब्रह्म मख'नो गोनांदि 64 नं पानेरि बियाबखौ नागारनानै UPPL हानजाया बिटिआरनि गासै मोन 11 बियाबाव बिधान सभा बिसायख'थिखौ गेलेगोन बेनि अनगायैबो BPF हानजायाबो मोनदाइन बियाबनि थाखाय बिजाथिफोरनि मुंखौ फोसावबाय सेथियाव दङ 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय माजेन्द्रनाथ नार्जारी नैथियाव दङ 29 नं सोनाब क'क्राझारनिफ्राय रबिराम नार्जारी थामथियाव दङ 30 नं सानजा क'क्राझारनिफ्राय प्रमिला रानी ब्रह्म ब्रैथियाव दङ 31 नं सिडली बियाबनिफ्राय चन्दन ब्रह्म बाथियाव दङ 33 नं बिजनी बियाबनिफ्राय कमल सिंह नार्जारी दथियाव दङ 58 नं तामुलपुर बियाबनिफ्राय रामदास बसुमतारी स्निथियाव दङ 62 नं बरमा बियाबनिफ्राय प्रबिन बर' आरो दाइनथियाव दङ 63 नं चापागुरि बियाबनिफ्राय हितेश बसुमतारी 1 एप्रिलनिफ्राय मोनदाइन बेंकनि चेकबुक आरो पासबुकआ खामानि होनाय नंला एबा इनभेलिड जासिगोन मोनदाइन बेंकफोरनि मुङा फारियै देना बेंक विजया बेंक कर्परेशन बेंक आन्ध्रा बेंक सिन्डिकेट बेंक ओरिएन्टेल बेंक अफ कमार्स इउनाइटेड बेंक अफ इन्डिया आरो एलाहाबाद बेंक बेफोर मोनदाइन बेंकफोरखौ थांनाय 2019 मायथाइयाव गुबुन गुबुन देरसिन बेंकफोरजों सरजाबफानाय जादोंमोन ओरिएन्टेल बेंक अफ कमार्स आरो इउनाइटेड बेंक अफ इन्डियाखौ पान्जाब नेशनेल बेंकजों सरजाबफादोंमोन सिन्डिकेट बेंकखौ कानारा बेंकजों आन्ध्रा बेंक आरो कर्परेशन बेंकखौ इउनियन बेंक अफ इन्डियाजों एलाहाबाद बेंकखौ इन्डियान बेंकजों विजया बेंक आरो देना बेंकखौ बेंक अफ बर'दाजों सरजाबफादोंमोन बेफोर मोनदाइन बेंकफोराव नोंथांनिया एकाउन्ट दंब्ला 1 एप्रिलनि सिगां ब्रान्चआव थांनानै बेंकनि माखासे डिटेल्स जेरै मबाइल नाम्बार एड्रेस नमिनि नाम बायदि बायदि गासैखौबो आपडेट खालामहैनांगोन आरो गोदान बेंकनिफ्राय चेकबुक आरो पासबुकखौ लानांगोन मख'नो गोनांदि बेंक एकाउन्ट नाम्बारजों लोगोसे IFSC क'ड आरो MICR क'डआबो सोलायगोन गोदानै हाथियार दैग्रा NLFB हानजाखौ जोनोम होनायाव थोंजोङै BPFनिनो आखाइ दङ बे अजदखौ दैखांदों BTSनि EM बिआर फेरेंगा बिथाङा गोदानै हाथियार दैग्रा जोनोम जानायखौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बारग' NDVफोरनि मोननो गोनांखौ थाब मोनैनि थाखायनो बिदि जानो हागौ होननानैबो बुंथिदों बारग' NDVफोरनि मोननो गोनांखौ थाब होग्रोयोब्ला मोजां जागौमोन होननानै बुंथिनायजों लोगोसे थाब मोननो हायैनि थाखाय आसाम आरो भारत सरकारखौ दाय होनो लुबैयाखै माबा मोनसे टेकनिकेल जेंनानि थाखाय बारग' NDVफोरनो होनो गोनां रिहेबिलिटेशनआ उन जादों होननानैबो बुंथिदों बिथाङा बारग' NDVफोरनि मोननो गोनांखौ थाब मोनब्लानो रावबो हाग्रायाव थांनाय नङा होननानैबो बुंथिदों बिथां बिआर फेरेंगाया गुबुन फारसेथिं प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि NLFB आफादखौ दानायाव जायफोरनि आखाइ दङ बिथांमोनहा बेखौ थाबैनो बन्द' खालामनांगौ होननानै खावलायहरदों लोगोसे हाथियार लानानै जिउ आरो थैजों गेलेनायखौ एंगारनानै समाजाव फैफिननो खावलायहरदों आरो अहिंसाजों सोमावसारोब्ला मदद होगोन होननानैबो बुंथिदों बिथां प्रमद बर'आ नाथाय हाथियार लानानै सोमावसारनायखौ माब्लाबाबो मदद होनाय जानाय नङा होननानैबो बुंथिदों बिथां प्रमद बर'आ गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो रैखाथि गैया बर' फिसाफोरा बे अजदखौ होदों क'क्राझारनि माखासे आइजोफोरा बिथांमोनहा रैखाथि नागिरनानै क'क्राझार DC अफिसनि गेजेरजों आसामनि इलेक्टरेल अफिसार नखर मन्त्रि अमित शाह आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनिसिम गांसे लाइजाम होफैदों आइजो माहारिया बुंथिनाय बायदिब्ला गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो पुलिस प्रशासना बर' फिसाफोरखौ अयथासार खालामदों जायनि थाखाय क'क्राझार जिल्लानि गोबां आइजोफोर आरो गथ' गथायफोरा गिखांनाय मोन्दों आरो रैखाथि गैया होननानै फोरमायदों बिथांमोनहा बुंथिबावदों दि अयथासारखौ बांसिनै BPFनि मावथि आरो मददगिरिफोरनि सायाव खालामदों
बिथांमोनहा बुंथिनाय बायदिब्ला पुलिसफोरा नङैयावनो दाय जाबसिनानै बर' हौवाफोरखौ नागिरहैयो। हौवाफोरखौ मोनाब्ला न'आव मा दं जेरै बेंक पासबुक, गारि, मबाइल, फरायसाफोर दंब्ला बिसोरनि लेपटप बायदिफोरखौ लानानै फैयो होननानैबो बिथांमोनहा बुंथिदों। बर' फिसाफोरनि सायाव पुलिसफोरनि नाख्रेबनाया फेब्रुवारि दाननिफ्रायनो जागायदों आरो दासिमबो जागासिनो दङ होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। बिनिनो मोनसे बिदिन्थि महरै बिथांमोनहा क'क्राझारनिनो सासे 33 बोसोर बैसोनि हाबा जानाय आइजोनि खोथा बुंथिदों, जायहा 5 आरो 10 बोसोर बैसोनि फिसाफोर दङ। बिथांनि फिसायखौ नागिरनानै मोनियाव सानफ्रोमबो 15 फेब्रुवारिनिफ्रायनो दिनैसिम पुलिस थानायाव लांनानै दोनहैयो आरो हरनि 11निफ्राय 12 रिंगासोआवसो न'आव हगारहरो। बेनि अनगायैबो न'आवबो पुलिसफोरा नेखानानै थाबाय थायो, जायनि थाखाय न'खरनि उन्दै गथ'साफोराबो सोमखिहाबनानै दङ। फरायसालियावबो फिसाफोरखौ दोनलांनो हाला, लामायाव नुब्लानो पुलिसफोरा थानायाव दैखांनानै लाङो बायदि। बेनि अनगायैबो बिथांनिनो सिख्ला बिबोनां जाय डक्टरेट फरायगासिनो दङ, बिखौबो पुलिसफोरा लामानिफ्रायनो साबथिंनानै थानायाव लानानै बायदि सोंनाय फिननाय लाहैयो। थारैनो बेफोर जाथायखौ लानानै बर' फिसाफोरजों लोगोसे गुबुन हारिनि आइजोफोराबो गिखांनाय मोन्दों होननानै फोरमायथिदों। मानोना गोजोन गोरोबथानि उनाव गासैबो गोजोनै थानो हानाय जानांसिगौमोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा। बेराफारसेथिं गोजोन गोरोबथा जानायनि बोसोरसे जानायावनो गुबुन हाथियार दैग्रा जोनोम जाबावबाय, जाय जानो नांलामोन आरो बेनि थाखाय जोबोद दुखु मोननाय फोरमायदों बिमा माहारिया। मानोना बिथांमोनजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि बर' लाइमोनफोर जाय बेखारफोर बिसोरबो थांदेरसिगोन। NDBफोरखौ लाफानानै गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो मानो हाथियार दैफिननो गोनां जाखो होननानैबो सोंथि खालामदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो BTC सोरखारखौ खावलायहरदों जाहाथे खिलिहांनायावनो माबा मोनसे राहा लायो। बेराफारसेथिं अदालगुरि बियाबनि बिजाथि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनि जानानै हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि 17 बोसोरनि उनाव BJP, UPPL आरो GSP हानजाया सोरखार दानायनि दान मोननैनि गेजेरावनो गिबि खेबनि थाखाय गासैबो हारि, राजबंसि, असमिया, गरखा, बर', राभा बायदि हारिफ्रा मोजां थासारियाव आरो गोजोनै थानो हाबाय। बिथाङा बुंथिबावदों दि बिटिआरआव उदखारिफोरनि जेंना, रां दाबिनाय, मानसि बुथारनाय बेफोरजों गोजोन गैयै जाबोबाय थादोंमोन आरो थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा एबा गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव गासै हारि माहारि आरो गुबुन धोरोमनि सुबुंफोरा गोजोनै थानो हाबाय होननानैबो बुंथिदों बिथाङा। 2 लाख रांनि गान्जाजों लोगोसे हमजाबाय सासे फालांगिरिया। हमजानाय फालांगिरिनि मुङा धनराज बर', 22 बोसोर बैसोनि। बरपेटा जिल्लानि सटेरबारि पुलिस थानानि असि अन्जन बर' बिथांनि दैदेननायाव सटेरबारि थानानि सिङाव थानाय सत्रपारानि धनराज बर'खौ हमनो हादों। मोनसे स्रोद खौरांनि सायाव बिथा खालामनानै सटेरबारि थानानि पुलिस हानजाया अपारेशन खालामदोंमोन। बे अपारेशन खालामनायावनो धनराज बर'नि न'निफ्राय गोबां बिबांनि गान्जा, जायनि बेसेना 2 लाख रां जागोन, बेखौ हमनो हादों। गान्जा फालांगिरि धनराज बर'आ बुंथिनाय बायदिब्ला गान्जानि फालांगिखौ बिथाङा लकडाउन जानायनिफ्रायनो जागायजेनदोंमोन। एस'सिएशन फर डेम'क्रेटिक रिफर्मस ADRआ 2016 मायथाइयाव 122 बियाबाव जानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि नटा भटनि सायाव रिपर्ट दिहुनदों। नटा भटनि ओंथिया नोंथांनि बियाबाव जुदि नोंथाङा रावबो बिजाथिनो भट होनो गोसो गैयाब्ला नटा बाटोनाव थुनानै भटखौ होनो हागोन। ADRनि रिपर्टनि बायदिब्ला 2016 मायथाइयाव जानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव गासै 122 बियाबाव गासै सा 1,89,085 भट होग्राफोरा नटा भट होदोंमोन। ADRआ नटा भटनि अनजिमाखौ फोरमायनायनि ओंथियानो जादों आसामनि सा 1,89,085 सुबुंफोरानो गावनि मोजां मोननाय बायदि बिजाथि मोनाखै। जेभलिन खुबैग्रा अन्नुरानी बिथाङा गोदान मोनसे नेशनेल रेकर्ड खालामबाय। बिथाङा पटियालायाव जानाय नेशनेल इन्स्टिट्युट अफ स्पर्ट्सनि फेडारेशन कापनि थाखाय जेभलिन खुबैनायाव 63.24 मिटार गोजान खुबैनानै गावनि 2019 मायथाइयाव नेशनेल रेकर्ड खालामनाय 62.34 मिटारखौ सिफायबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।